बटलानि जे सिमा लुंनो तैयै जों थांनाय 2015-16 सिमिनो जों आपना तै वानसक लायै सामं तां दंमानि आजराव फियाबा आं गुबुननि मथाव दंमानि दिनै बुबाग्रानि गार्जियनशिप बाय बुनि तै दुलमबाय आं दिनै एमडिसि इंखा एडिसि हाबांगो कायसा जागा मांखा फियाबा ओ सिमा लुंनो तैयै आनि बोखाव ताकबो दंखु तामके जों नुखा थांनायाव केलेन्डाराव जोंनि रायजो सरकारनि उद्दुगे बिजेपि आइपिएफटि सरकारनि उद्दुगे जे बन माने कायसा हलिडे पालायना बागै केलेन्डाराव सिटक जाखा हिंगे ताबुक शुधु केलेन्डाराव सिटक माबाय सिमिया जागा जागाव अफिशियली स्कुल दिनै हस्पिटाल थों जत जागावनो दिनै महाराजा बीर बिक्रम थैमानि ताई आचाइमानि सालना पालाय दङ हिंगे ताबुक इलिगेलि जे सिमा लुंनावनो जे दखल खाय दंमानि बटलाव आबनो तैयै थांनाय सालदावगो जों चाइतक लायजाक फियाबा आबो ताकसु जरा कुनु उद्दुग नाजागिया ताबुक आं एज ए एमडिसि हिसाबै आं अबनो साना मुजुगु जोंनि एडिसि नि तरफ থেকে जोंनि जे सरकारनि तरफ থেকে जों आबनो तामो खालायमानो आबनि बागै जों उद्दुग नांनाय ताई रायजो सरकारनोबो कायसा आं साना मुजुगु जाहाथे केलेन्डाराव जाहाथे बुनि हलिडे साकलायजाकतै जे सिमा लुं तंमानि बनो बहायनो जेमन दिल्ली रगो थांगाके जों महात्मा गांधी जी नि से सिमा लुं रग निनि अमर जवान तंनाय रंनि बरंनि सिमा लुं खायमा हाय बहाय केनो जेतु चिनि महाराजा बीर बिक्रम नि जे कायसे डेडिकेशन त्रिपुरा राज्यनो डेभलप खाने जे चाइतोगै थांमानि जे पाइथाक राजा जे पाइथाक डेभलपमेन्ट नो ती जे वानसगै थांनाय बुनि सिमा लुं जदि उमाके बलं ओइ तंखाकै ताई गुबुननि दफानो दफानि बरक अबनो जदि मिस यूज खाय तंखाकै अब बेलायखिनो जायाखलायो चिनि दफानि बागैबो जायाखलायो ताई चिनि इतिहास चिनि जे लाइबुमाबो बहायनो आबो सानो थाखाकै बेलायनो एफेक्टिभ नुकजागो आं बेलायनो एफेक्ट नुकजागो हायसे